जोंनि 42 नं बाक्सा एलएसियाव दिनै दोलो हिसाबै UPPL दोलो हिसाबै राकेश ब्रह्म सारखौ टिकेट होदों। जोङो सोरबा राकेश ब्रह्म सारानो जा, सोरबा हितेश बसुमतारियानो जा, सोरबा भुपेन बर'आनो जा, जायनो टिकेटखौ मोनो जोङो बिजोंनो थानानै जोङो खामानिखौ मावखानांगोन। जोंनो दिनै राकेश ब्रह्म सारखौ टिकेट हरदों। दिनै जों बिथांजोंनो जानानै जोंनि बाक्सा एलएसिनि जिखिनि खामानि मावग्रा कर्मकर्ताफोर दङ जोंनि पार्टिनि, बिथांमोना गोसो होनानै दिनै खामानि मावगासिनो। बेयाव आरो जेबो गोनो गोथो गैया। सोरबाफोर जुदि इन्डिपेन्डेन्टफोरजों थांदोंबा आरो जोंनि सोरबाफोर बिबानगिरिफोर जुदि थांदोंबा जोङो गोदानै बेफोर माबायाव बिबानाव जोङो मानसिफोरखौ जोंनि कर्मकर्ताफोरखौ जोङो सोफिननांगोन। बेखिनियानो दिनै NDA बा BPF हिसाबै दिनै बयबो रोखायै मिथिखागौ। थांनाय BTC बिसायख'थियावनो बिसोरो NDA-नो BPF खौ फानखादों। दिनै BPF गैला। बे जोंनि BTR-आव BPF गैला। दिनै थांनाय BTC इलेक्सनावनो बिसोरो NDA-नो फानखादों। दा बिसोर NDA हिसाबै गेलेगोन। दिनै जोंनिया राकेश ब्रह्म सारखौ बुंनो थाङोबा जोंनिया मुसुलपुर समस्तिनि MCLA खा आरो बिथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा होनना फोरमायो राकेश ब्रह्मनिया? राकेश ब्रह्म सारनिया दिनै देरहानाया फाइनाल। माने ओरैबायदि थारमाने लोब लोब रायजो राजाफोरा मोजां मोननानै सापर्ट खालामदों आरो लकेल MLA मोनगोन जों। फारसेथिं MCLA खा, फारसेथिं MLA जोंनिया डाबल पावार बेबायदि मोननो हागोन। आरो बिखिजा लकेल MLA हिसाबै जोङो बेमार आजार सोरबा जाया नङा इन्सिडेन्टआ जाखायो। बेफोरबायदि समस्यायाव जोङो खाथिनि MLA हिसाबै जों बिथांखौ लोगो मोनबाय हागोन। दिनै मनेस्वराथ' बुंनो थाङोबा लिडारफोरनि जेरै हाग्रामा महिलारि BPF-नि दैदेनगिरि बिथांमोननि लिडारफोरनि उन सिगां थांनाय BTC इलेक्सननि सिगांनिफ्रायनो उन सिगां बिसोरखौ मोनफ्रोमबो निउसाव नुनो मोनगोन। खालि लिडारफोरजोंल' बिहा ट्राम्सआ। दिनै पाब्लिकनि नोजोराव बिथाङा जेबो माने ट्राम्स गैया। आरो दिनै NDA बा BJP हिसाबै बिसोरो BJP आरो BPF हिसाबै बिसोरो माने एख' कनफ्रमाइस गैया। दिनै डेभेलपनि जौगानायनि बा माबा मोनसे रायजो राजानि जौगानायनि बागै साननो थाखाय बिसोरहा एख' दिनै कनफ्रमाइस गैया BJP-जों। बिसोरो दिनै गावबा गावनो माने गोनो गोथो जानानै दङ। आरो बेखायनो जोंखौ बे बाराव खायसे बिथांमोननिनो BJP-नि बा BPF-निफोरा जोंखौ सापर्ट खालामगोन आरो खालामगासिनो दं। जिहेथु आङो दहायनो बुंखादों सोरबा राकेश ब्रह्म सारानो जा, सोरबा हितेश बसुमतारी सारानो जा, बा भुपेन बर' सारानो जा, जायनो दोलो हिसाबै जोंनिया टिकेटखौ मोनगोन बिथांजोंसो जोङो सापर्ट खालामनांगोन। जोंनिया दोलोनि प्रट'कल थायो, खायसे रुल्स रेगुलेसनफोर थायो। दिनै गोजौनिफ्राय जायखौ सायख'दों बिथांजोंनो जोङो सापर्ट खालामदों। नाथाय थांनायाव खहा जादोंना जायाखै मा फोरमायगोन? थांनायाव एसे एनैयालाय खहा जाखासिगोन। मानोना बिथांजों पुराना MLA EM जाखांनाय नालाय बेक्तिगत फ्रेन्डफोर थायो, जेरै सापर्टारफोर थायो। बेक्तिगत सापर्टारफोरा थांसिगोन। दिनै बिसोरो थांखासिगोन। सोरबा साफा सानैयाथ' आरो मोजां मोननाय थायो जायबाबो जायखौबाबो। खिन्थु दोलो हिसाबै जेबो प्रभाब गोलैनाय नङा। जोंहा दोलो हिसाबै दाबो स्ट्रङैनो दं आरो फिल्डआव जोंनिया दोलो हिसाबैनो गिदिंगासिनो दं।